एभ्रिवान दिनैनि भिडिअआ जाहैबाय उदालगुरियावहाय जों मेला नायनो थांगासिनो ओमफ्राय इन्ट्र'खौ आंसो होनाय जाबाय दिनैहाय ओमफ्राय मालिकआ नै ओंखारस्लाबनो हायाखै नालाय ओंखायनो इन्ट्र'खौ आंसो होबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांदो। जोङो दायो मेलायाव सफैबाय मेलायाव नायनो सेराव मा दङ मेलायाव सफैबाय लोगोफोर जोङो दायो ट्रेन मेलाखौ गाखोसिगोन मालाय ट्रेन मेलाखौ आं गाखोनो हायालै खर' गिदिङो आं गाखोआ Relax, bye.
फैबाय
बाय बाय